हाय लोगोफोर नै जोंहा दिनै मोनसे गोदान शुट लानो थाखाय फैबाय जों सफैखाबाय न'आवबो नै माखासे आर्टिस्टफोर दं न' सिङाव माखासे दं ओरै नानिमोन दङ हनै मेकआप होदों गोदान शुट फिल्मनि नामा मा जागोनथाय नायलांबाय था नोंथांमोनहा नै मेकआप होगासिनो दं मेकआप होगासिनो नै हनै हनै हिर'आ फैबाय हिर' स्क्रिप्टआ सोरनि नानि आंनि मा नेम स्क्रिप्टनि नामा जिउनि लोगोरिनिलै बा बरिया जिउनि लोगोरि मा रलाव दं बेहा बे नानिया बिमा सोरनि एक्टरना एक्ट्रिस एक्टरनि बिमानो दै नै नैबे नानियालाय मा जागोन बेहा एक्ट्रिसआलाय सोर नोंनो ना नानि नोंनो ना दे मेकआपबो होनो रोंगौ माथो दे ओरै मेकआप होगासिनो दं नोरै माखासे दं नै सासे मा खालामदों मबाइल सेरदों जायला गुन्दालै गानावनो जा मोगथाङावनो जाब्रा नै बेहा मा रुलाव दं नोंहा सम एक्टरसो ना नोंहालाय दा मा रुलाव दं आंहा गैयालै गैथ'आ ना एबारनियाव गैया ए एक्टरजों एक्ट्रिसजों गाबलायलायनायनिल' एबारना नंगौ जाखागोन जिउनि लोगोरिथ' मोनलायनो एक्टराबो एसे देलायदोंना बांद्राय दागाब दै सिगांसो थिनसिगोन ना समायदों गुफुरजों गुफुर नै मालाय जोंना एक्टरनि बिफाया माबा स्क्रिप्ट नायगासिनो दं फाग्ला समायलै हाय एसे मोजाङै हायोब्रा मा हाय सुनाया माबायाव कलेजाव शुटिं दङ शुटिं बे समायाव खुलै जिउनि लोगोरि ओइ केमेरामेन समाव खुब्रा एसे मोजां नुनाय खोमा मेकआप होआखै नों मेकआप होआ जों बोरायालाय मानो मेकआप होनो होनाङा साफा खालायदों मालाय साफा खालाय मेकआप होआनो फुंखांबाय मेकआप होखांबाय ओमफ्राय सोर होगोन एबार मेकआपखौ नानिनाव होगोन ना नै एबार ना एक्ट्रिसनि बिमानाव होलायबाय एक्ट्रिसनि बिमानाव मेकआप होबाय आयै मा थबा नांजोबखो मालाबा स्लिम जाबाय दाउला गोजा चेनेलाव नुगोन दै नोंथांमोन नेनानै थाबानो जाबाय बे इउटुबार हाय मेकआप होनदोंनो मा सानखो बिबाय खर'बा हिर'इनखौ सानदों खोमा नै बाबा सोंदों फैद' बेहाय मा मोनबाय थाखो जागोन नाय बाबा दिनैलाय मानसि बागानाव फैनानै एफा गोबावखौ रायलायखो हायलै थाबथाबाय जानोबो हानाय आफा खनसे सोंना नायमा फैलायबाय नै मोनसे जायगायाव सुट लानो फैलायबाय
ओइ लामायाव दखान दं नामा नै बेयाव लाहैनो नागिरदों नंगौ नामा अ नै मा होनो बिफा बोरायाखैबो साला आंहासो बोरायसिन जाबाय आंहाबोथ' बिफा खाब्रा होमबाबो आंहा एसे बोरायसिन मोनो बेनिफ्राय जों दङ नैबे नानि आंनि बिसि जागोना बेनो ओमफ्राय बेबो नानि ओमफ्राय बिनि बिसि जागोना एक्टर बिमा नैबे एक्टर बिमा नैबे एक्ट्रेस बिमानो आंहा एक्ट्रेस बिफा होमबा नायलांबाय थादो लोगोफोर औ दंबावो नै थाबायलांगासिनो दं खावख्राखौ जानाय होनो लागाय रेडे नङा सासेखौ खेबगोन नायनायखौ जाबायना ए फाग्लि माखौ नायगोमो मिनिदों हाय लोगोफोरजों दा गंसे न'आव थांसैलाय सासे मानसिनि सुट लानो आंनि सुट लानो थांगासिनो दं दा बै न'आव नाखौ फानहैदो फैजोबबाय हनै आर्टिस्टफोर दंफैजोबो माखासे ओंखारबोनांगौ दं फैगासिनो दं नायलांदो नोंथांमोना दा लासैनो नुलांबाय थासिगोन आरो नोंसिनाव बाबा सोंगोन दंहैयो नामा औ दे दाहाय थाब थिनहरसै औहाय बिफा जिंगासो सिबाय आङो देनां बिस्रा टाउनाव थायोमोनबा मा जानांगौ दे बिमा बेखौनो सिना खालामबाय आङो बिसिनि जायगानि दङ बिसोर आं खोथा लाबोदों